हाय हेलौ लोगोफोर माबोरै दं आं मोजाङैनो दं आरो लोगोसे आंनि नैबे गोदान चेनेल आरोना नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान चेनेलाव बरायबाय आरो लोगोसे गोदान चेनेलजों लोगोसे आंनि नैबे फार्स्ट भिडिअ आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय आं माने दा नोंथां अरे कहना क्या चाहते हो चेनेलखौ आं माब्लाबानि खुलिना दोनदों ओमफ्राय आं माने भिडिअखौनो मा बनायगोन आं गावनो मिथिना मोनाखैमोन ओमफ्राय आङो सानबाय माथिनि रावबो गैया न'आव ओमफ्राय आं आरो इथिं मुस्रा जाबाय थादो रबिन माबा गामिनि आरोना गामिनि थुननो हरदो बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बाय एसे शेयार खालामनो होननानै भिडिअखौ खालामनाय जाबाय केमेराखौ अन खालामनाय जाबाय भिडिअआ मासेबां जायो आं दा जेबो मिथिथ'वा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं इसेबां थुनखांबाय आरोना मोननैदो मोनसे आरोना लोगोफोरनि साननानै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा लरबा थुनबाय आरोना आङो आरो दा इथिं थुनना लाबावदो आं थुननि गाइस लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेखौ आङो थुननो लादोंमोन ओमफ्राय नैबे जुनायलै बेनिखाय आङो थुनदिया नोंथांमोननो दिन्थिनिर' आङो मासेबां दंबावो गासै लरा सान्दुङा गाइस लोगोफोर एसेबां दंबावो लरसे लरनै लरथाम लरब्रै लरबा सय खात लर दंबावो आरोना लोगोफोर गासै A few moments later लोगोफोर आं दा दुगैनो थांनाय आरोना टाइमा देरथा नामा जाबाय ओमफ्राय आं दा हाखराव दुगैनो थांगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आं हाखराव दुगैनो थांनायदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना आंनि नैबे चेनेलखौ अनसाय आंखौ सापर्ट खालाम आं जाहाथे गोजौ फारसे दावगालांनो हायो स' आं नोंथांमोननो लामाखौ एसे खिन्थानि लोगोफोर दुगैनो थांनायानो फाइभिंसो नांबाय माबा रायजोफोरा खामानि मावदों नालाय ओमफ्राय हाखराव मेथ'खा दोंसैमोन आरोना बेखौ दिखांदो रायजोफोरा ओमफ्राय दैया खुया जाजोब्बाय ओमफ्राय आङो दुगैयाग्रा फैफिनबाय न'आवनो दै सरना दुगैनोसै आं गाइस नायलांबाय थादो वाह क्या सीन है वाह क्या सीन है माने सानो गोसो सिङावनोलाय भिडिअ बनायै सिगाङाव केमेरा अन खालामनायनि सिगाङाव आङो ओरै बुंगोन भिडिअखौ ओरै बनायगोन ओरै मागोन होननानै ओमफ्राय जिदान केमेराखौ अन खालामो ना गाइस माने खुगानिफ्राय बाथ्रायानो गवा जायो मिथिगौ ना स' माने बेफोर दा गोदान नालाय आङो दासो आगान होजेननो नागिरदो होजेननो नागिरदो स' बेनिखायनो बिदि जाखायो ओमफ्राय लासै जालांगोन आरोना बुंनायफ्रा भिडिअ बनायलांबाय थाबा आरो नोंथांमोना सापर्ट होबा आङो लासैनो मोजां भिडिअ बनायलांनो हागोन आरो बाथ्रा बुंनायफोराबो हारसिंनो इमप्रुभ जालांनो हागोन स' गाइस सापर्ट होलायदो एसे आं दानि दुगै सिगाङाव बिराद मिम्स नागिरदोंमोन आरो गुगोलाव ओमफ्राय मोनाखैनो मोनदों डाउनलडखौनो खालामनो हायाखै गाइस ओमफ्राय डाउनलड खालामनो हायैनि आं थाथोंसै आङो दायोफोर जुजिसिगोन होननानै दुगैहैग्रोबाय दुगैखांनानै दा आं ओंखारबाय माने नोंथांमोननि सिगाङाव ओंखारफिनबाय आरोना स' गाइस दा दसेनि उनाव माने भिडिअ लानोनो गोनां बुस्थुआनो गैला माने आं दा माबाफोर लानो गोनां जुदि ओंखारो भिडिअ लानो गोनां जुदि ओंखारो माने आं भिडिअ लासिगोन ओमफ्राय गैलाबाथ' आरो गैलासै बेखिनियावनो भिडिअ जोबगोन स' गाइस दा लोगो मोनगोन बाय बाय
2,000 years later. Nơi thì miền hôm nào là phải đi bên rừng ai ạ nè nó cái drama này săn na này săn là cái lưng phần masih mana mà tham mà prima pasoi kat at neudos igro ta ha hai ti taเนี่ยในนากัน so อีกในเอวนาในบัตรทันเดนี่เสียนะสั้นสุนี่นะตัวนึงเข้าไปซะนะเด้อไม่ได้อังนะวิดีโอลาเนี่ยก็น่านึกอีกละคือทุละไม่ได้ดามาคือไปบาเฟอร์สุดที่ลานก็นั่งได้เยอะมันละสิกันนะสุดที่ลานก็นั่งอีละวิดีโอย้อนสเปนนั้นสุดระดับเลยก็ไปada yang gusung baในada like คลัม share subscribe คลัมमाने बिस पास भिडिअ नालाय आं उनाव लासै गोलाव भिडिअ लाबनो नाजालांगोन आरो लोगोसे अबेखैबा बेरायनो थांबाय बायबा आं ब्लग लागोन जुदि नोंथांमोना सापर्ट होयो साबस्क्राइब खालामो स' बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम लाइक खालाम साबस्क्राइब खालाम गाइस बाय बाय उनाव लोगो मोनगोन